हेलो गाइस दिनै आरोबाव गामियाव फैनानैहाय मोनसे बाजाराव थांनो नागिरदों। बे बाजारनि मुङानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि बाजार। माब्लाबाबो बे बाजाराव थांफेरनाय जायाखै, बेनिखायनो लोगोनाव थांथ'थ' बे बाजारखौबो नायहैनोसै होननानै जों फैदों। नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय आमगुरि बाजारखौ दिन्थिलांनाय जासिगोन। बे बाजारा बेसे गिदिर जायो आरो माबायदि मानसिफोर शपिं खालामो, लोगोसे लोगोनि बारि बागानखौबो नायलांफाखानो हागोन। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनाय जासिगोन। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय फिथांखि ब्लग चैनल। दिनै आरोबाव गोदान मोनसे मिथिंगा गामिनि सोमखोर गय बागान नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों। नोंसोरो नायलांबाय थाब्लानो जाबाय। नै बागाना ओरैबायदि गिदिर, बे बागाना देरजोबनांगौब्ला मा जाला जा बे नैबे बिथांनि बागाना। नायनानै लादो, गय बागान। औ ओरै फै, नै ओरैबायदि गुवार नायलाबो नायख'नो हायि गय बागान दङ। फ्रेन्ड्स, बेनो जाहैबाय चिरां जिल्लानि आमगुरि बाजार। फाइनालि बिटिआर आसाम आमगुरि बाजाराव दंफैयो, लकेल बाजार। नोंथांमोननो दिन्थिजोबलांनाय जागोन, नायलांबानो जाबाय। बिराद फुराना लोगो मोनफैदों नै, ओरैबायदि माबा लाजिबावोसो होनायखाय नै समायखादोंसो नाय, नै ओरैबायदि समायबावदोंसो। नै लोगो दा मोनसे सानबावोनो, नै ओरैबायदि लोगो फैथो बालिगालाय गोथाङैनो दंनांलाय फैलाबायजोब्बाय आरो जेरै गाबोन फैगोन आं माबो बेंथलाव। First time आमगुरि बाजार, चिरां डिस्ट्रिक्ट गोलैलिने। चिरां ना बाक्सा? चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरि बाजार जाहैदों। बेयावहाय बाजाराबो गिदिर जायो, बेयावबो नै बे बुस्थुआ रानब्लानो लरसर जाजोबखायो दा। फान्थावफोरा नायसाय माबायदि गिदिर गिदिर। औ बैथिं थांलांसै दा। हा माथो दं ओरैलाय अट' स्टेन्डसो।
Dua sana naik sini khabar. Nah, orang lain kan nak. चिरां आसामनि लकेल बाजार बर' सिख्लाफोर थिखाना लांजोबनोसै आं दिनै Apa tu lain orang nama ni? नंगौदां ओरै नायलांजोबनोसै जोङो गोदो urni pabo yate matra 50 taka urni company 50 taka chatiri matra 50 taka doi jabo matra 50 taka urni pabo आसामनि मार्केट ना गासैबो खुला बाजार जोब बर' सिख्लाफोर नायलानो जाबाय हाजारसे Kor bazar nak kula bazar. खुला बाजार गोजा औ बिलाय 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 लोगो मोनमारबाय नै हौवायाखौबो नायदो नै लोगो मोनमारबाय दासो हा दङरा Kena kau dah kenal malu dulu kan? लोगो Bisalah. बिसालाव Kau ni bil kamai sana kau ni. ओमफ्राय मानोथो रायलायदो हैयाखै आं नैलै बिदिसो बिदि नुवाखै दस्रा खय बोसोर जाफैगोनलाय फैनानै नालाय बिदिनो जाबाय दा औ औ नोंसोर बांगाल दावराव फैदों ने जोंलाय थांखादोंना नोंसोर थांनानै थागौमोन जों थांगौमोन होजों ना मा बुङो बे माबा लालबागावहाय फट' लाहैनायाव दालाय ज' फट' लाहैनाय गैयाब्ला साहा दखानाव हाबनायसै साहा लोंनोसै जायगायानो जाया हनै जाग्राफ्राबा मा मा दङ उदैया हले फुलसो Saya je berjaya. मा जानाय Siapa nak isi ada? सायालाय आं लोंबावा Saya lenga. Macam mana mesti saya? Jadi. सिगां दे ओइ बुजु गिदिरा फै उदैया फुलखा फुलालाय गामिनि बाजारफ्रा नायदो नै माबायदि Amri bazar nak ada. आमगुरि बाजार लोगोआ नै आङो सिगांनि फुराना लोगो ओइथिंबो जिरायजागोन दा माथो ओइयाव साथाम दं नै जाबाय देरा माथो नायहरदों नोंलाय नोंलाय माथो गुलि गुवार दैलामबारि ना नायलाय नायनो हागोन ने नोंथांमोना अखा दोमैदों अखाबो हाहां जादों बिराद गुवार बेबो नै मोनसेबो ब्रिजआनो गैया ब्रिज बानायगोन खोमा ओरैहाय बाला फुंनानै दोनदों अन्थाइ फुंनानै दोनदों गाइस फाइनालि जों ओंखारलांनायसै बिनिफ्राय गावबा गावनि न'आवहाय मोनाबायबो खोमसि जाबाय दा नैबे आमगुरि बाजारनिफ्राय ओंखारलांनायसै बैजों माख्रा दैसा दङमोन हनै बे माख्रा दैसाया ओरैबायदि गुवारखा ब्रिजबो बानायनो हायाखै दाबो नेक्स्ट टाइमफ्राव जुदि समफोर जायोब्ला फैनानै मोजाङै नायफैफिननायसै नेनानै थादो नेक्स्ट टाइमनि थाखाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों